नांफिनबाय नों अफिन खालामफिनबाय नों देग्लायनि हेपि निउ इयाराव देग्लायनि बोसोर गोदानाव देग्लायनि हेपि निउ इयाराव देग्लायनि बोसोर गोदानाव। दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुलि नायाखैब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि गोदान आपडेट लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों आरो आं बिथांमोननि बे इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों सुइच अफ जानाय गोसोखौ। बेयो मोनसे गोदान बड' मिउजिक भिडिअ। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ दानि बावैसो फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय। बेवहाय आर्टिस्ट महरै दङ सोमदोन, नरमि, दैदेन, फोजाखां, बिथराय। बे गोदान बड' मिउजिक भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रिपन बसुमतारी आरो बे भिडिअनि करिय'ग्राफारानो जादों सोमदोनखार बर'। बे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय नैबे स्क्रिनाव नुनाय जोंस्रां प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान बड' मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन। आरो दासिमहालागै बे गोदान बड' भिडिअखौ नायनानै नोंथांमोना शेयार खालामाखै, अब्ला बिथांमोननि भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौबो शेयार खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान बड' भिडिअखौ थाब थाब लानानै फैनो हानाय बायदि। दिनैनि बे गोदान बड' गोदान मिउजिक भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसैमोन। आंनि चेनेलाव बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। गोजोननाय मोनगोन। गोदान बोसोर फैबाय थानाय 2023 मायथाइनि बयनिसिमबो आंनिफ्राय सिगांग्रो गोजोन हामग्लायनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना नैबे भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन।